संनाया खहाबथाराखिसैलै एसे सल' खिथादोलै दे जागोन उनाव फिसौफोर नोंसोरलाय माथो रावबो खिथाथाराब्रा देलाय फंबाय नोंना बे सायरि खन्थाइ आवरायदोलाय होनब्लालाय आवरायनोसैलां एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय एसे मोजां इसोरजों सोरजिजानाय सोर नों महरनि रानि सिखोला गेलेफैयो आंनि गोसो सिङाव नोंनि महरा हायला हुइला गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि गावदां बिबारनि मोदोमफ्रुनाय नोंनि मोदोमनि थानो हाया गोसोआ फाग्ला बोरो नोंनि थरथिंसे अननाय मोनैनि दे फिसौ दोंसो आवरायबावदोलाय लैथो सिङाव दानानै दोनजानाय लैथो सिङाव दानानै दोनजानाय मानेक मुक्ताफोर बादि महरा नोंनि मा जिरादजों दानानै बानायखो सना इसिबां समायना महरखौ नोंनि गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाबा बिखाया आंनि गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाब्ला बिखाया आंनि गैया आंहा सनानि नखर नोंखौ दोननायनि दखाय ओइ साम' अलसियाथाय अलसिया सानफ्रोमबो लोंना जालायजों दिन थांबाय बियो हाबा बे फिसा हौवा सासेखौ मा खालामनानै जाबावनांगौथाय आङो आं मा जाखो आं मा आखल गाज्रि जाखो माथो मानसि गिदिर गिदिर लेखा गोरों रायथारफ्रा बुङो बिमा बिफानि आखलखौ सोलोंनानै लानांगौ होननानै आफाया जौ फाग्ला आं आफानि आखलखौसो सोलोंगासिनो दंना आं मा दाय जाखो बे आंनि फिथा फाननानै बुथुमनाय रांखौ खावनानै जौ लोंफैदोंथ' र' दा लखरा जाहैल' नोङो आंबो नैबे साम'आ दै सिङाव लेखा लिरग्रा साम'सो मा नुदों नोंसोरलाय बे आयना थुलेनाया फिसानि गांनाय उखैनाय मा नांगौ मा नाङा मा मिथिनो बेलाय दाहालागै बे आंनि बिखोआ बे पलिखौ दौनानै गिस खालामनानै दोनाब्ला रानलाय लांसिगौसो बेखायनो आं बे पलिखौ लोङाबा थानो हाया आबौ जौआ माथो गैलाब्रा है सोरनाव फैसा दं गंसे बिहरबावदोलै गंसे लाबावदो जौआ नैहाय बेल'सै दे लोंदो दे जाबायलै नोंसोर लोंबावोबा गंसेखौनो होबावगोनदां हरैबो लोंलै साम'बाय एसे मोजां हिनजाव नायनानै हाबा खालामदो आदा साम' नंगौलै थाब हिनजाव मोजां नांलायलायालै आंनो खहे खथे खामराम खुमग्राम हिनजाव सिख्ला जाबानो जायो ओइ साम' फंबाय नोंथ' सायरि खन्थाइबो आवरायनो रोंगौ हाब माथो गोदो मानसिया मोख्रामफ्रायसो जोनोम जादोंमोननो दा बिदिब्ला लान्जाया बहाथो गोमाबोखा बेखौबो मिथिबावा नोंसोरो खिथारालाय थोस गोदोनि मानसिफ्रा खिबा खिनानै खिबु सुवामोननो बिसोर बबेबा हाग्राबारिनि दंफां बबेबा अन्थाइयाव जुहैयै जुहैयै बिसिनि लान्जायफ्रा फ्र जनानै ओइ साम' आदा बे मानसि लोदो लोदो गिदिर गिदिरफ्रा माब्रै जायो आदा जोंनि देहायालाय माथो फिसा फिसाथारलै बे मोदोम गिदिर गिदिरा औलै औ बेखौनो मिथिया नोंसोरो मिथिथारालै फंबाय बिसोरो जानाय समाव
बुरजा बुरजा जानोसै खिनाय समाव एसेल' खिनोसै आरो बेखायनो बिसिनि मोदोमफ्रा बिसिनि गिदिर बिसिनि मोदोमा जायो